अफिस दङ फायदि मालायदि सालायदि सरकारनि अर दफ्तरनि जे दंनाय बर'नि थानिबो सान्दि मारो साइमान्दि मारो बजागा चुक आंटाम मानिमान आंटाम मानियाखौ आबोथ' नोंसो सिनाय नब्रुम नब्रुम सार्भे खायलायखाना पन्चायत থেকে आफोरावबो नर सारखाना निश्चय हायफोर कारजागै तंखौ हुंके नर हाब्रुदि खोनादि सरकारनि जेकुनु स्किम आबो केवल बागै हिनि माने भरनानि बागै हिनि मिसनाम जाया आबो साकसुरु सुरु फुबिले बिले करमालेले समसुमु सुमु माने जत्त बररनि बागै सुनाम जाव आबो सरकारनि स्किम माने निनि आनि जतनि बागै आरो जागाव आ सरकार तंगनि आमलो आफोर तंलांमनि आमलो फाइमनि आबोसों नाया आबो बर खायनोसै आबोसों नाया हाया अनेक किसु चिन्ता भावना खायनाय बररनि गाहाम ओंसाबनाय जात अबले अबनो चालु खायके चावो हनै माने गोबां माने वानसुलायमानि परे साबलायमानि परे खायसे खायसे स्किम चालु होगो नर हाबदि आ स्किम रुतुगै हाबदि नों जदि बीपीएल कार्ड दं आयुष्मान भारत कार्ड मानियाखौ होके बाहाके माननाय स्वास्थ्य दफ्तराव दं आरो बै सालायदि होके नों जदि निर्माण श्रमिक कार्ड दं होके लेबार दफ्तर तिबो गोबां मा रै दं त्रिपुरा सरकारनिबो गोबां मा स्किम दं दा खायसे खायसे दफ्तराव सोंके नर सायमानाय आं दासो गोबां मा साराम थांलिया आं लेबार दफ्तराव दं आरो किसि इसा सायखनानो निर्माण श्रमिक कल्याण प्रकल्प होननाय खायसे दं ताङै जानाय रनि बागै अब तामो निगांखे अब एमन एकटा स्किम एकदम बसा नों सामुंटां जानानै हिगांखे सामुंटां जानाय बररबा हस्पिटालाव लायखे अनेक समायाव परिबार कष्ट नों जदि हस्पिटालाव लायखांखे निनि जत बिथै बिराय नांमानि मागना नों जत दिन हस्पिटालाव एडमिशन दङ आबो आ दिन हिसाबलाय जे सरकारि रेटै जे हाजिरा निनि हाजिरा जतन फिरक माननाय निनि बसाबतै गरैतै कष्टके परिरु हनिनाय न एकदम क्लास 1 निसिमी आइ नों जत परिमान साक जरा परिदि प्रत्येक बছर न क्लास 1 न 1800 बजन मानो बছराव आइसाता गाय साका थांरो रां बांरो हाबदि न बसा परिते बसा सिक्ला सखा कायना जरा आंखा बोरै बसा कायरा हका नों 50,000 रां मानन साबरोबा बियाफोरु 50,000 बसा कायमाखला बोरैनो सिमिरु जला कायमाखा माया 50,000 वाक मासा खात थाइसन दाम लेंगो बेखौ जे जुगनाय राव खायदि हाबदि रुतुदि अब आखि गोबां मा आरो माने गुजा थनसुखा सामुं थांना फानग्रोखे आंखे पेन्सन मानाय नों पेन्सन मास ब्रुम ब्रुम अब केबल सोंनो नांया नों आफ्रु जेफोर हाबोनि एकाउन्ट बय नावन ब्र मास ब्रुम ब्रुम आ एकाउन्ट निनि पेन्सन हाबि थागोन बसिन बररखाय आबतिरनो बिसि सागनां जायगा खायदि फायदि आगोबि आबो सिमनिया नों जदि थैखा 60 बोसोर कायसिनि एक्सिडेन्ट नोंगै 4 लाख टाका रां मानो साबुरु 4 लाख टाका 13 दिन तांनासे खेतो आधा खानि तंमसे फालैमा तांलायो 4 लाख टाका रां बांब्ले आंले बांजागौ नरबाबो बांजाग सैमिया बांजागै तके फायदि रुतु फायदि हापायदि थैलिया याक फानो कंसा सलंखा याकुन फान कंसा सखा 2 लाख मानायनो बांगे देबा बांब्ले थैके तो थैजाखानो पाइखानो 4 लाख मानाय प्लास सिमालांगत लांनाबो किसे किसे खरच बल तल नांगौ निते 15,000 मानो आरो अब हेर गोबां मासो साबे साका हंके फायदि हापायदि प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन है तो PMSOM आबो बाहायनो 60 बोसोरनि परे नों थैयासा 3,000 के पेन्सन मानि थांनाय हायनोबा नों थैका निनि नों जेबरना नमिनि रेखा बो बाहायनो थैयासा मानि थांनाय तांखे दके 50% माने 1500 माननाय आबो तिरना सागांगे ताम सासिनि बर आहान सावदो आसलै याचिनो रगले कुनु जागावता ताम साजा थैबाय बाय मानाय जादोंनो ता साफायदि हिनो आं गोथां टंसनि ताम मानाय आवसो साफायदि ने साव आरे हबदो नों 60 बोसोरनि परे बरमुंजु थांया आंखो साव CDP अफिस ICDS अफिस
बोरैसो बुरा बात माया हले बुसै कुटुकलाय आरो आसो बरं मुंसु 60 बोसोर थांया ग साबला आरो थांयासो रुतुक सा बोरैसो बुरा बात मायानि साब कुटुगै आबो कोटा फायो 120-30 ता yang बोरैसो बुरा एलाकायाव दङ 250 500 600 साबनरि कुलमानाय माइया थाङो गनो अरनआव हाबजा गनो पेन्सन माने दं हमले अब हायतै को अब हायरना नरनो खनारन बागैनो अ प्रग्राम सरकारनि ताम स्किम दं बाहाय दं ताम दं जों जराखौनो बागै सालायसो माइया हाय बागै लाइन दफ्तरबो दङ बरनो सोंफिनाय दि बरनो सोंदि साइमानदि नर साइमानै हाबदि स्किम प्रकल्प जतनि बागै जों जतनो रुतुगै जे मानसा जरति रुतुगै नों जे जागाव चुगो आरो हाबैनार गोनां आबो निनि बागै याफोर निनि फेमिलिनि बागै कैसा निरापत्ता अर्थनैतिक ताई सामाजिकनि बागै कैसा सुरक्षा कबसो माने नन जेसके फनो बकितिगै नन तै दुलै निनि थांसुमो बनन लगिरि थांमानो आबा आसले किसा सानामोन लाबो थागा